दिनै ससियेल मिडियायाव फैनो गोसो गैयाब्लाबो फैनो गोनां जाबाय। खोथाया जाहैबाय साननैसो सिगां थांनाय 5 अक्ट'खालि जोंनि मोनसे समनि बर' कसारी मुसारिगाव हायुङारि खुंथायनि मासिगिरि गाम्बारु मोसाहारि बिथांनि मोनसे भिडिअखौ आं नुफ्लांदों। दा बेवहाय बिथांनि जि बुंनाय रावफोर बे रावफोरनि सायाव आंनि हेंथायै बुंनो सानाखैब्लाबो आङो माखासे बै समनिफ्राय काउन्सिल सोरजिनाय बिनि सिगांनि जि मोनसे आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि दाजेननाय समनिफ्रायनो जिहेतु आं दङ, दा बे हिसाबै आं जि मोनदांबोदों जा मिथिबोदों बेफोर खोथाखौ आं फोरमायनो सानदों। दिनै 2014 मायथाइनि 18 जुलाइ खालिनिफ्राय बा 2014 मायथाइनि 18 अक्ट'खालि सिमेन्ट सापरि एसबि बड' गोजौ हाइस्कुलाव आसामनि खना खनला गोबांथार जायगानिफ्राय गोबांथार जिल्लानिफ्राय गोबां आफादनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाना लानाय जादोंमोन। दा बेनि उनाव खौसेथि बर' सुबुं आफादा बै जि दाजेननाय जि सान बै खालिनो 9 चार्टार अफ डिमान्डखौ लानानै हाबा मावनो थाखाय आवगायदोंमोन। दा गिबिसिनानो जाबाय बिटिसिनि बायजोआव एबा आसामाव थानाय 6 सिडुल, बे 6 सिडुलनि बायजोआव थानाय जेसेखिनि बर'फोर बे बर'फोरखौ लानानै मोनसे बर' कसारी अट'नमास काउन्सिल दानाय बे थांखिजों आवगायबोदोंमोन। दा बेबायदि फैयै फैयै गोबां दान्थे बिदान्थेनि गेजेरजों जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाफुंजाबाय। थांखिया जोंना बर' कसारी अट'नमास काउन्सिलसोमोन, नाथाय फैयै फैयै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिमुंजों मोनबाय। दा बिनि जारिमिनखौ आं बुंनांगौ दं होनना सानाखै। दा बिनिनो मोनसे जि इन्टारिम बडि, बे इन्टारिम बडि हिसाबै गाम्बारु मोसाहारि बिथांखौनो मासिगिरि हिसाबै गभर्नमेन्टआ थिसननाय जादोंमोन। जियानो जा, आं खावलायनो लुबैयो जों जि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जि खामानि मावबाय दङ, बे खामानि मावनाया जों सोरखौबा नासयनानै, सोरखौबा दोनखोमानानै, सोरखौबा बायदिसिना खालामनानै खामानि मावबोआखै। दिनै जोंनाव भिलेज नटिफिकेसन जायाखैब्लाबो, समस्तिनि नटिफिकेसन जायाखैब्लाबो जों 36टा समस्तिखौ जोङो गावनो काउन्सिलाव एक्सेप्ट खालामनानै लानाय हिसाबै मोन 30 समस्तियाव जेसे करि गोलैयो बे हिसाबैनो राननानै हरनाय जोङो डिसिसन लाबोबाय थादों। जि जायगाफ्राव काउन्सिलनि मेम्बारफोर गैया, जि जायगाफ्राव काउन्सिलनि सोरबा सासे सोद्रोमाफोर गैया, बे जायगायावबो बै जायगानि माहारियारि आफादफोरनि जि मोनसे लिंथुमलायनायनि गेजेरजों डिसिसननि गेजेरजोंनो बै जायगाफोराव जि मोनसे आसनिफोर लानो हायो, जों बेखौ जोङो मावलांगासिनो दङ। आरो दिनैसिमहालागै जोंनि अट'नमास काउन्सिलाव नायबिजिरनो हागोन जोंनि आसामनि इन्टेलेक्सुयेल बा दैदेनगिरि माखासेया नायबिजिरनो हागोन जे काउन्सिला जि आसनि लादों दिनैसिमहालागै मोनसेबो आद्रा जायाखै आरो भबिष्यतआव बे आद्रा जानाय नङा। आरो जोंनि जे काउन्सिलनि जि स्मुथनेस, जोंनि काउन्सिलनि जि मोनसे अफिस स्टाफफोर दङ, बे अफिस स्टाफफोरनि जे हाबा मावनाय, बे हाबा मावनायखौ आं गावनो सासे काउन्सिलनि बिबानगिरि हिसाबै आं खोब गोजोननाय मोनो। दिनै मोनसेबो फाइला पेन्डिं जानानै थायाखै। गोजान जानो हागौ जों दिनै धुब्रीनिफ्राय अनलाइननि गेजेरजों माखासे एप्लिकेसनफोरखौ, माखासे डकुमेन्टसफोरखौ अनलाइननि गेजेरजोंनो हरदो आरो बे अनलाइननि गेजेरजोंनो दिनै अफिसनि जि स्टाफफोर दङ, बे स्टाफफोरा खोब मोजाङैनो खोब खस्थ' खालामनानै खामानिखौ मावनायखौ जों नुबोदों। आरो जेबो मोनसे बेले बेजे जायालासिनो जोंनि चिफनि दैदेननायाव जोंनि काउन्सिला सोलिबाय दङ। आरो जेसेसिमहालागै चिफआ काउन्सिलाव थाबाय थागोन, बै समहालागै जोंनि काउन्सिलाव जेबो बेले बेजे जागोन बेखौ जों नुहुराखै। आरो जों आसा खालामो जोंनि जि चिफ मेनेजार बसुमतारिनि जि दैदेननाय, बे दैदेननाया दिनैसिमहालागै जेसेखिनि जादों बेवहाय सोरबा सासे बायदिसिना गोरोन्थि बा माबा मोनसे ओरै जादों थोरै जादों बुंब्लाबो जोङो गनायनायना, खारन जोंबो दंफायो, जोंबो काउन्सिलाव दङ हिसाबै जेबो दिनैसिमहालागै जायाखै।
गाम्बारु मुसाहारि बिथाङा जि मोनसे माखासे खोथाफोरखौ फोरमायदों मिडियानि गेजेरजों, बिथाङाबो दंमोन, चेयारमेनाव दंमोन। बै समाव बिथाङाबो रावबो अफिसनि स्टाफफोरा बिथांनि खोथाफोरखौ मानियालासिनो थायाखै। बिथांनि जि मावनांगौ हाबा बिथां माने अफिसनि स्टाफफोरा खोब मोजाङै मावनानै हरदों। आरो जोंनि सासे समाज सिबियारि काउन्सिलनि मिनेश्वर बसुमतारी मानगोनां बिथांखौ जों अराय सम जों लुबैगोन। आरो दिनै जोंनि अर्गेनाइजेसनफोराबो मानगोनां मिनेश्वर बसुमतारीनि जि मोनसे काउन्सिल दैदेननाय, जोङो गासै 14 सामोन। बे काउन्सिल दैदेननायाव जागायजेननायनिफ्राय भट टेकिं लाजेननायनिफ्राय दिनैसिमहालागै मिनेश्वर बसुमतारी बिथाङा जोंनि सिबा सासेबो एक्जिकिउटिभ मेम्बारखौ चेयारमेनानो जा डेपुटि चेयारमेनानो जा सासेखौबो गारनानै दोननानै सानसेबो एक्जिकिउटिभ काउन्सिल जिरायफेरनायखौ आं दिनैसिमहालागै नुफेराखै। आरो काउन्सिलनि जेसेखिनि डिसिसनफोर जायो, बे काउन्सिल डिसिसनखौ एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंनि गेजेरजोंनो डिसिसनफोर लानाय जादों। दा बेवहाय माखासे खोथाफोरखौ बुंदों, जेरै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि फान्ड, बेखौ धेमाजि जिल्लायाव गोबांथार बाहायनाय जादों, बेफोर खोथाफोरखौ बिथाङा बुंदों। नाथाय बै इउपि बानायनाय स्किम हमजोबनायाव बिथाङाबो दंमोन, बै समाव चेयारमेन हिसाबैनो दंमोन। आरो बै जि स्किम एलोकेसन राननाय बायदिसिनाफोरावबो बिथाङानो दंमोन। दा दिनै गाव बिथां थासेयावबो बेफोर खोथा बुंनायफोरखौ आं सासे डेपुटि चेयारमेन हिसाबै काउन्सिलनि आं बारा गोजोननाय मोनाखै आरो गोजोनथावबो नङा। जायखिजाया खोथाया जाहैबाय, जोङो गाम्बारु मुसाहारि मानगोनां बिथांखौ आङो 2014 मायथाइनिफ्राय आं मिन्थिबोनानै आङो माने बिथांमोननि उन उननो जोङो हाबा मावबोदोंमोन अर्गेनाइजेसनाव। जोङो बै समनिफ्राय दिनैसिमहालागै गाम्बारु मुसाहारि मानगोनां बिथांनि जि मावनाय दांनाय बा बायदिसिनाफोरखौ जोङो फल' खालामबोदोंमोन। नाथाय जों सानाखैमोन बे गाम्बारु मुसाहारि मानगोनां बिथांनि आखला बेबायदि होननानै जों सानाखैमोन। बारा गोबाव जायाखै, थांनाय 2022 मायथाइनिफ्राय बिथांनि सिंनि जि आखल, बे आखलफोरखौ जोङो थोंजोङै जों मिथिदों। दा बिथांनि जि एलिगेसन बिथाङा काउन्सिलनि सासे मासिगिरि हिसाबै जाफोर एलिगेसन, बे एलिगेसन हिसाबै जोङो 2022 मायथाइनि जानो हागौ सेप्तेम्बर दानसोनिफ्राय जोङो बिथांनि एलिगेसनखौ जों मोनबोदों बा जों नुबोदों। दा बेवहाय जों शक जादों आरो बै समाव जों दुखु मोनबोदों। जोङो सानदोंमोन गाम्बारु मुसाहारिमोन